बे गामिनि आफादगिरि नेहाथारिनिसिमबो गोसो गोरबोनि अननायखौ होबाय। लोगोसे बे न'खर BPL फोलेरनि बा BPL थाखोनि जि सुबुं न'खर, बे न'खरनो जोङो दंखलखौ कक्लाबारि समस्ति MCLA जानानै जोंनि खथायाव जि मोननाय सरकारनिफ्राय जों जि होनो हानाय, बे होनो हानायखौ जोङो जाहाथे थार न'खरा थार मानसिया मोननो हायो, बेखौ गावनो नायबिजिरसंनायजों लोगोसेनो बे न'खराव फैनानै जोङो होनो लादों। आरो बे होनो लानायखौ जोङो न'खरानो जेन'बा लायनांगौमोन हरै मुसुलपुराव थांनानै, एसेबां गोजान जायगायाव BPL थाखोनि सुबुङा लायनो हानाय नङा आरो बांसिन जेंनासो सोमजिहोनाय जागोन होननानै जोङो जोंनि खरसखौ गारलायनानैब्लाबो बा दंखल गंसेनि थाखाय हरै मटर हमनो हाया, साइकेलजोंबो लायजाया, नङा होमबा? दा बेनि जि जेंना सोमजिफिननाय, जाहाथे बियो जाया, बियो मोजाङै मोजां जाहाथे सुस्रांजायो, बिदिखौ नोजोर होनानै जोङो आरो थार न'खर थार मानसिया दै मोनलोंनो हायो, गोग्गो दै मोनलोंनो